खनज्रै फायना नांनाय न' सामा बिसि खनज्रै फायना नांनाय न' सामा बिसि खनज्रै फायना नांनाय न' सामा बिसि खनज्रै फायना नांनाय न' सामा आमनि खौरां खोनारो असा फायरो खामनि खौरां खोनारो असा फायरो आमा हायुंगो नांगै निनि महिमा निनि आनि नगतिनि फायनाय असामा बिसि खनज्रै फायना नांनाय न' सामा कंगाल भरवो मामिता हेंग्राबो बार बारतिनि आइसु मोजाङै फायखा खामनि खौरां खोनारो असा फायरो खामनि खौरां खोनारो असा फायरो आमा हायुंगो नांगै निनि महिमा निनि आनि नगतिनि फायनाय असामा बिसि खनज्रै फायना नांनाय न' सामा खामनि खौरां बाहायतिनि मोसानाय चांगरी खावै याकलदियानि गलपुरा चांकलदि आनि सारेति आमनि खौरां खोनारो असा फायरो खामनि खौरां खोनारो असा फायरो आमा हायुं